हेलो लोगोफोर, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनैबो आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय। बे सोंनायनि फिननायखौ जुदि नोंथांमोना हायोब्ला कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय। आरो बेसेबां बैसोनि हिन्जावफोरनाव आथोनखौ सिङाव थाबनो सोहरनो हाया आरो रांखिनि बिसिया माब्ला फिसायजों आथोन गेलेनो राजि जायो, बेनि सोमोन्दै मिथिनो गोसोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे फोसावनाय, लोगोफोर, खायसे नायगिरिफोरा गाज्रि कमेन्ट खालामनायनि थाखाय आं फंनैसो खोथा बुंनोसै। जायफोर गाज्रि कमेन्ट खालामदों बिथांमोननि थाखाय आं भिडिअखौ बानाया। जायफोर बिथांमोना आथोननि बागै मिथिया, जुलि जानायनि उनाव बिसिखौ गले गले गोरबोआव दोननाय, फिसा जागि होनाय, बैसोरनि थाखायसो एसेब्लाबो गियान मोननायनि, नलेज मोननायनि, मिथियैखौ मिथिना लानायनि थाखाय बे चेनेलाव भिडिअ खालामनाय जायो। जायफोरा गाज्रि कमेन्ट खालामो बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ, बे चेनेलखौ बानायनाय जायाखै, जाहाथे बिथांमोना बे चेनेलनिफ्राय गोजानाव थायो, आं बेखौनो खावलायनाय जायो। आरो जायफोर नायजाया चेनेलखौ बयबो अनसायदों, बयबो नायदों, बिथांमोननिसिम मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नाम्बार 1, जुलि जानाय हिन्जावफोरा सप्तायाव खनबेसे आथोन गेलेनो लुबैयो? बेनि एन्सारा जागोन 3 निफ्राय 4 बारसिम। कुइसन नाम्बार 2, हिन्जावफोरनि आहार बासाखौ माबोरै सोबनो नांगौ? बेनि एन्सारा जागोन गसंनानै एबा सिगांथिंनिफ्राय सोबनो नांगौ। कुइसन नाम्बार 3, बेसेबां बैसोनि हिन्जावफोरा आथोन गोलावनि फाग्लि जायो? बेनि एन्सारा जागोन 30 निफ्राय 35 बोसोर बैसोनि हिन्जावफोरा। कुइसन नाम्बार 4, माबादि हौवाफोरनि आथोना थाबनो थिया जानो रोङा? बेनि एन्सारा जागोन जाय हौवाफोरनि आथोना हिसाबनि बांद्राय गोलाव, बिसोरनि आथोना थाबनो थिया जानो रोङा। कुइसन नाम्बार 5, बेसेबां बैसोनि हिन्जावफोरनाव आथोनखौ सिङाव थाबनो सोहरनो हाया? बेनि एन्सारा जागोन 16 आरो 18 बोसोर बैसोनि लाइमोन सिख्लाफोरनि आथोनाव थाबनो सोनो हाया। कुइसन नाम्बार 6, सिनाय मोननाय लुबैसुलि हिन्जावखौ माबोरै आथोन गेलेनो राजि खालामनो हायो? बेनि एन्सारा जागोन गोदै राव रायज्लायनानै एबा आथोननि फारसे रायज्लायनानै। कुइसन नाम्बार 7, हिन्जावफोरा आथोन गेलेनायाव हाजासे गोजोननाय लानो थाखाय मा खालामो? बेनि एन्सारा जागोन गावनि आथोनखौ आसिजों हुफ्लेना होयो। कुइसन नाम्बार 8, हौवाफोरा जेब्लायबो हिन्जावफोरनि आहार बासाखौल' मानो नायो? बेनि एन्सारा जागोन हिन्जावफोरनि आहार बासाया जेब्लायबो हौवाफोरखौ गोजोनग्लाय होयो आरो थाजिम खालामो। कुइसन नाम्बार 9, रांखिनि बिसिया माब्ला फिसायजों आथोन गेलेनो राजि जायो? बेनि एन्सारा जागोन जेब्ला फिसाया शपिं खालामना होयो, अब्ला बेनि उनाव रांखिनि बिसिया थाबनो आथोन गेलेनो राजि जायो। कुइसन नाम्बार 10, माबादि हिन्जावा आथोन गेलेनाय समाव बांसिन गाबो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा 6 इन्सि आरो 7 इन्सि गोलाव आथोननि हौवाजों गेलेयोब्ला बांसिन गाबो। लोगोफोर, दिनैनि टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सारा बेनोमोन। जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला, गियान मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव, जाहाथे मिथियै सुबुङा मिथियो। आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे आथोन बिगियाननि सोमोन्दो थानाय कुइसन एन्सार भिडिअ नायनोब्ला खाथियावनो थानाय बेल आइकनखौ अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोनसिम सौहैयो।
लोगोफोर बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोन हामलायथि बावहरनायजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लाना फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।